5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय मोस्ट इम्पर्टेन्ट आधार कार्डनि आपडेट। आं अलरेडि बेनि सायाव गोबां भिडिअ बानायबाय, थेवबो गोदान भिउआर जाय बिथांमोना दासिमबो आधार कार्डखौ आपडेट बानायाखै, नोंथांमोननि थाखाय आङो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। आरो जाय बिथांमोनाबो आधार कार्डखौ आपडेट बानायबाय, डकुमेन्टखौ आपल'ड खालामनानै आधार कार्डखौ आपडेट बानायबाय, नोंथांमोना गावबा गावनि नोंथांनि आधार कार्डआ आपडेट जादोंना जायाखै, नोंथाङा स्टेटासखौ नोंथांनि स्टेटासा कमप्लिट जादोंना जायाखै, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायगोन, आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो A to Z डिटेल्सआव देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो बे आधार कार्डखौ नोंथांमोना नोंथांनि मेसेजाव मबाइल फननि मेसेजाव नायनांगोन। नोंथांनिया अलरेडि नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट बानायनांगौबा बे आधार कार्डनिफ्राय नोंथांनियाव मेसेज मोनहैगोन आरो नोंथाङा पर्टेलाव आधार कार्ड पर्टेलाव थांनानै खुलिनानैबाबो नोंथाङा बेयाव रोखायै लिरनानै होगोन आधार कार्डनि आपडेट बानायनांगौनि गोनांथिखौ। गिबियावनो बेनि लास्ट डेटखौ नैबे बारायनानै होदों, बेयाव 14 मार्च अलरेडि खेबसे गभर्नमेन्टआ बारायखांबाय। नैबे 14 मार्चहालागै बेखौ बारायनानै होदों। नैबे 14 मार्चआ जोबनाय लोगो लोगोनो आरो बे बारायनाय नंला बेनि डेटखौ, मानो होनब्ला अलरेडि फिन खेबसे बारायखांबाय। नोंथाङा नैबे 14 मार्च जानाय लोगो लोगोनो आधार कार्डनि आपडेटनि खामानिया जोबगोन। नोंथाङा बेखौ फैसा पे खालामनानै आपडेट बानायनांगौ जानो हागौ, मानो होनब्ला बेयाव फैसा लानायनि अपसनबो ओंखारदों, नाथाय दा फ्रि जानानै दं। नोंथाङा 14 मार्चहालागै बेखौ फ्रियावनो बानायनो हागोन। आरो जाय बिथांमोना बानाया, नोंथांमोननि आधार कार्डआ प्रब्लेम जानो हागौ। गिबियावनो नोंथाङा बेयाव मा साबमिट खालामनांगौ, आङो बेनि A to Z भिडिअखौ बानायखांबाय। नोंथाङा नैबेयाव नायबावनोबाथाय नैबेयाव व्हाट टु साबमिटआव थुनानै होबाथाय नोंथाङा बेयाव मा साबमिट खालामनांगौ आधार कार्डखौ आपडेट बानायनायाव नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन। नैबेयाव रेशन कार्ड, भटार आइडि कार्ड, नैबेयाव गभर्नमेन्ट इउज आइडेन्टिटि कार्ड, सार्टिफिकेट हेभिं एड्रेस एन्ड इन्डियान पासपर्ट, नैबेयाव नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय। पान कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, नोंथाङा बेयाव बेबायदि डकुमेन्टखौ बेयाव आपल'ड खालामनो नांगोन। दानिया नोंथाङा बेखौ बोरै आधार कार्डखौ आपडेट बानायनो, नैबेयाव हाउ टु साबमिटआव थुनानै होबाथाय नोंथाङा निजिबो नोंथाङा आधार कार्डनि पर्टेलाव थांनानै नोंथाङा इजियावनो आपडेट बानायनानै लानो हागोन। आरो नोंथाङा आधार सेन्टाराव जुदि मबाइल फनजों रोङा, आधार सेन्टाराव थांनानै नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट बानायनो नांगोन। नङाब्ला नोंथाङा आधार कार्डनो फैसा पे खालामनानै आपडेट बानायनांगोन बे 14 मार्चआ जोबोब्लाथाय। गिबियावनो नोंथाङा बेखौ आपडेट खालामनो थाखाय गिबियावनो नैबे पेजनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव फैनानै नोंथाङा नैबेयाव थुनांगोन चेक टु साबमिट। नोंथाङा नैबे क्लिक टु साबमिटआव नोंथाङा थुनानै होनांगोन। जोङो बे क्लिक टु साबमिटआव जोङो थुनानै होबाय। नोंथाङा बेबायदि थुबानो जाबाय। बेयाव थुना होनाय लोगो लोगोनो बेयाव बेबायदि मोनसे पेज एवगोन। नोंथाङा नैबे इन्टार आधार नाम्बाराव नोंथांनि आधार नाम्बारखौ नोंथाङा बेयाव बहायनांगोन। आरो नैबेयाव केपसा मोनसे, नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। आरो नैबे लगइन उइथ OTP आव थुनानै नोंथाङा मोनसे OTP बिहरनांगोन। आङो बेनि आधार कार्डनि आपडेटनि मोनसे भिडिअ बानायदों, आं बेखौ लिंक भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा बेयाव नायनाबो इजियावनो बानायनो हागोन। दानिया जोङो बेयाव नायगोन जाय बिथांमोना आधार आपडेट बानायनो सानदों, नोंथांमोना माबायदि प्रसेसआव बानायनो हागोन, आं फिन बेखौ खेबसे देखायफिनगोन। आरो जाय बिथांमोना अलरेडि बानायखांबाय, नोंथांमोना बोरै नोंथांनि आधार कार्डआ स्टेटासा कमप्लिट जादोंना जायाखै, नोंथाङा बेखौ बोरै नायगोन बेखौबो देखायगोन। दानिया आङो बेयाव आधार कार्डनि नाम्बारखौ बहायनोसै। दानिया बेवहाय OTPखौ बहायबाय। नैबेयाव लगइनआव थुनानै होनांसिगोन। नोंथाङा बेबायदि लगइनआव थुनानै होबानो जाबाय। जोङो बेयाव थुबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे आधार कार्डनि हम पेजआ गेवगोन। नोंथांनि डिटेल्सआ गिबियावनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नेक्स्टआव थुनानै होनांगोन। जोङो बे नेक्स्टआव थुबाय। आरो नोंथाङा फिन नेक्स्टआव थुफिननांगोन आधार कार्डखौ आपडेट बानायनो थाखाय। दानिया नोंथांनि बेयाव गासैबो डिटेल्सआ गेवगोन। नोंथाङा बेबायदि बेयाव नैबे क्लिक खालामनांगोन आरो नैबे नेक्स्टआव थुनानै होनांगोन। नेक्स्टआव थुनानै नोंथाङा बेयाव नोंथांनि नैबेयाव डकुमेन्टनि साइजआ 2 MB आरो JPG
PNG आरो PDF नि साइजआव जानांगोन डकुमेन्ट्सआ। नोंथाङा बेयाव नोंथांनि डकुमेन्टखौ नैबेयाव सिलेक्ट खालामनानै नोंथाङा मा डकुमेन्ट आपल'ड खालामनो बेयाव बेबायदि ड्राइभिं लाइसेन्स नैबेयाव गोबां डकुमेन्ट थागोन बेबायदि नोंथाङा बेबायदि मोनसे डकुमेन्टखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनानै लानांगोन। आङो बेयाव नैबे पान कार्डखौ आङो बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नैबे अकेआव थुनानै नोंथाङा बेयाव नैबे भिउ डिटेल्स एन्ड आपल'ड डकुमेन्ट नोंथाङा बेयाव थुनानै नोंथाङा बेयाव डकुमेन्टखौ आपल'ड खालामनानै होनांगोन। आं अलरेडि बिनि सायाव भिडिअ बानायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बानायनो हागोन। मानो होनब्ला आङो बेयाव आधार कार्डखौ आपडेट बानायथ'ला। आं अलरेडि आधार कार्डनि आपडेटखौ बानायबाय। दानिया जोङो बे आधार कार्ड आपडेट बानायनायनि स्टेटासा कमप्लिट जानो जायाखै जों बेखौ बोरै नायनो जों बेखौ नायदिनि। जोङो नैबे आधारनि हमआव फैफिनबाय। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों आं अलरेडि बेयाव आधार कार्डखौ नैबेयाव डकुमेन्ट आपल'ड खालामनानै बेयाव कमप्लिट बानायबाय। नोंथांमोना बेबायदि स्टेटासखौ गावबा गावनि कमप्लिट जादोंना जायाखै नोंथांनि आधारनि आपडेटआ नोंथाङा बेबायदि नायनानै लानो हागोन। नोंथाङा बेयाव नैबेयाव नुनो मोन्दों कमप्लिट। नोंथाङा नैबेयाव एरराव थुना होबाथाय नोंथांनि स्टेटासखौ बेबायदि नायनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नैबे पेमेन्टआ नैबेयाव दा 0 जानानै दं। 14 मार्चहालागै पेमेन्टनि अपसना बेबायदि 0 थागोन। नैबेयाव भेरिफिकेसनाबो जाबाय आरो नैबेयाव कमप्लिट स्टेटासा बेबायदि खिथिदों। नोंथाङा एक्न'लेजमेन्टखौ बेबायदि डाउनल'ड खालामनोबाथाय नैबे एक्न'लेजमेन्ट डाउनल'डआव नोंथाङा थुनानै लानांगोन। जोङो बेयाव एक्न'लेजमेन्ट फर्मखौ जोङो डाउनल'ड खालामना नायनोसै। नोंथाङा बेबायदि एक्न'लेजमेन्ट फर्मखौ नोंथाङा डाउनल'ड खालामनानै लानो हागोन नोंथांनि आधार कार्ड आपडेट बानायनायनि। नोंथाङा बेबायदिनो चेक खालामनानै नायबानो जाबाय गावबा गावनि आधार कार्ड आपडेट बानायनाया कमप्लिट जादोंना जायाखै। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै।